थाखुमाना थानाय नुजाहोजानायनि बिसय दिनै रायलायनो फार्स्ट टाइम दिनै बे खाबुखौ मोननायलाय आंबो जोबोर मोजां मोनदों आरो इसोरनि महिमा जाथों। बे समाव दिनै जोङो गोबाव खालाया बे टपिकफोरखौ जों रायलायलांगोन आरो बे टपिकखौ सोलोंनायाव गोबाव सम नांगौ, जायखौ जों दिनै फरायबोनायाव 6 मास 7 मास गेजेराव जों कमप्लिट खालायबोदोंमोन। बेखौ 2-3 घन्टानि गेजेराव कमप्लिट खालायनाया एसे इजि नङा, अब्लाबो बेनि गेजेरावनो दिनै जोङो जिखिनि हायो नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि बोसोनखौ लाबोनो सानदों। जों दिनै रायलायनो सानदों नुजाहोजानाय, जायखौ बुङो इंलिसाव रिभेलेशन, अपोकालिप्स, आनभिल, थाखुमाना थानाय बिसयफोरखौ बुंनाय, मा होनदों रहस्य मिस्ट्रिफोरखौ बेखेवजोबनानै होनायनि बिसय जों रायलायनि। गोबां जों गिर्जाफोराव दिनै रिभेलेशननि सोमोन्दै जों फरायनाय, गोबां जों फरायनाय नुवाबा एसे खम जों रायलायो। दिनै बे पिक्सारनि जुगेदि जों दिनै इसोरनि बोसोनखौ दिनै जों सोलोंगोन आरो बेयाव जोबोर गुरुत्तपुर्ण खोथाफोरखौ जों सोलोंनाय जागोन, जाय बोसोनफोरा जोंनि थाखाय जिबनाव बहुद इम्परटेन्ट जागोन ख्रिस्ट जिबनाव थांना थानायाव। आरो बै बोसोनफोरखौ जों रायलायनि। इसोरा जोंनो बोलो होथों, गियान होथों, बुजिनो साफ्रोमनि जिउआव। आंबो बेखौ बुंनो थांदों, बेयाव आंनो इसोरनि बोलो नांगौ, गियान नांगौ, नङाब्ला आंनि बे गियानाबो थोजासे नङा। बेखायनो आंनि आंगो लोगोफोर फै, जों गोबाव खालाया, जों रायलायनि। दिनै जों स्पेसियेलि जों रायलायनि दिनै रिभेलेशन, माने नुजाहोजानाय बर'आव। आंनि माथोआ एसेबां क्लियार नङाबाबो इसोरनि अननायजों बुजिनो नाजादों। बुंग्रा खोनासंग्रा साफ्रोमनि जिउआव थानाय इसोरा बोर लाबोथों, आमेन। आरो बे समाव सोरबाफोर माबा मोनसे कारेक्सन खालायनोबा रिभेलेशननि सोमोन्दै फोरोंनायाव गोरोन्थि जायोबा कारेक्सन खालामनो हागोन। मानोना बे बिजाबा ओरैबायदि बिजाब जेराव दाजाबदेरनो हाया, होदेरनो हाया, बोखारदेरनोबो हाया। आरो ओरैबायदि बिजाब जों मिथिगौ, जाय बिजाबाव जोङो एकनि चेप्टार 1नि भार्स 3आव लिरनाय दं, उनाव जागोनखौ बेयाव लिरदों। गोसोना खोनासं बयबो, उनाव जागोनखौ बेयाव लिरदों। बे बिजाबखौ जायफ्रा फरायो आरो बेफोरखौ खोनासंनानै मानियो, बिसोरो बोर होजाग्रा, मानोना बेफोर जागोन। बोथोरा खाथिसै। बेयाव मोनथाम रोखोमनि ग्रुपनि मानसिफ्रा बोर होजाग्रा, जायहा बेखौ मा होनदों खोनासङो, जायहा बेखौ फालियो, आरो जायहा बेखौ मा होनदों मानियो। मा होनदों, जायहा खोनासङो, फरायो, मानियो आरो फालियो, बे बेक्तिफोरा बोर होजाग्रा होनना बुंदों। बे बेक्तिफोरखौ इसोरा बोर होजाग्रा होननानै मोजाङै जोंनो क्लियारै बे बोसोनाव जों मोननो हायो। मानो बे बिजाबखौ फरायनांगौ गुबुन बिजाबफोरनिख्रुइ? बेनि ओंथियानो जाबाय बे बिजाबाव जोंनो स्पेसियेल बोर लाखिनानै दोनदों। दिनै सैताना मानो रिभेलेशन, नुजाहोजानाय बिजाबखौ मानो फरायजानो लुबैया जोंनि जिबनाव? बे जाबाय गासै उननि जागोन जाथायफोरखौ जहन्नो डिटेल्स भिजनाव खोथाजोबनानै होदों। बे गासै जागोन जाथायफोरखौ जहन्नो खोथाजोबनानै होदों, जे सैताना मा खालायगोन आरो सैताननि जोबनाया मा, आरो बिसासिफोरनि जोबनाया मा, लास्टाव माबायदि पुरस्कारखौ जोंनो दोनदों, आरो इसोरनिफ्राय उनफिनना थानाय बेक्तिफोरनो माबायदि साजा, आरो सैताननो माबायदि साजा, एन्टिख्राइस्टनो माबायदि साजा, माबायदि फैनानै रुल खालायगोन। बे गासै स्ट'रिखौ जोङो बे बाइबेलाव रोखा मोनजोबनो हायो। बेनिखायनो बे एडभान्स बिजाबखौ, जिथु दर्शननि बिजाबखौ जोंखौ मा होनदों बाइबेलाव लिरना दोननायखाय सैताना मालाबाबो फरायजानायखौ लुबैया। बेनिखायनो बेयाव बुंदों, जायहा बे बिजाबखौ फरायगोन, मानिगोन आरो खोनासंगोन, बेसोरबायदि बेक्तिफोरा बोर होजाग्रा। बेनिखायनो फै, जाय बेलागा खोनासंदों बोर होजाग्रा, जाय बेलागा मानिदों बोर होजाग्रा, आरो जाय बेलागा बे बोसोनखौ फालिगोन बेबो बोर होजाग्रा। बेनिखायनो दिनै जों नायगोन बे पिक्सारनि सोमोन्दै जोङो तन्न इसोरनि खोथाखौ दिनै जों बेखेवलांगोन जोबोर सिम्पोलै, मोनसे बुजिनो हानाय रावजों जों रायलायलांगोन। जों गिबियाव जों रायलायनि, जों मिथिगौ 7 बोसोर आफ्टार द चार्च टेकेन आप, आफ्टार दैट, इयाव होनदों, बेखौ एसेबां क्लियार नङाबाबो बुजिनो हाला। बे 7 इयार 7 बोसोर महाक्लेश जानायनि उनाव, संकटनि दिना फैनायनि सिगां जोंनि जिबना बिखैजा मा होनदों, दा चार्चआ जितु ग्रेस पेरियडआव दं। जों मिथिगौ मोनसे रेपसार जागोन, सिक्रेट कामिं, ख्रिस्ट'नि फैफिनगोन। रेपसार कामिंखौ जों मिथिगौ, बेयाव सिक्रेट फैफिनगोन। जों गोबां मानसिफोरा दिनै मिथिना मिथिया जिसु ख्रिस्ट'आ बे
गुप्त आगमन सिखावै फैनाय समाव बे बुहुमाव जिसु ख्रिस्टआ फैया बेखौ बुजिना ला एसे सिखावै जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैगोन बे बुहुमाव फैया बियो बे खालि जोमैयाव लागिल' फैगोन बियो गावनि गोथारफोरखौ लांनो जों बे पदफोरखौ जों नायबा जों नुनो मोनो फार्स्ट थेसलोनिकेया 4:13 ओरैहाय जों फरायलांबा 4:13 पदनिफ्राय ओरै जों फरायलांबा जों मोननो हायो चैप्टार 4 verse 13 to 18 निफ्राय जों क्लियारै नायबा नुनो मोनो जिसु ख्रिस्टआ माने गाहाय आरफनि दारै बे संसाराव जोमैयाव लागि फैगोन थैना थांनायफोरा मानो सिखांगोन बेनि उनावनो जोंबो लांखोजागोन जोमैयाव लागि बे बुहुमाव बियो फैया बे जास्ट जोमैयाव लागि जोमैनि रडजों फैफिनगोन बे जाबाय जिसुनि सिक्रेट कामिं जायखौ जोङो गुप्त फैनाय बा सिखावै फैनानै गावनि बे मा होनदों बायजानाय थैजों बायजानाय फिसाफोरखौ दिखांनानै लानानै थांगोन बेखौनो बुङो रेपसार होननानै बुंदों बेखौनो बुङो रेपसार आरो बे रेपसारनि उनाव जागोननि जाथायफोरखौ 7 बोसोर महाक्लेश बेखौ जों दा दसेनाव रायलायगोन खिन्थु जोंनि थांखिया जों बेयाव जुदि रेपसाराव थांफानो हायाबा बेयाव जुदि जों जिउ खुंहैनो गोनांबा माबायदि इसोर आरो मोदाया बेयाव जोंनो संकट लाबोगोन मोदायाबो माबायदि गावनि रायजोखौ एन्टिख्राइस्टआ माबायदि रुल खालायनो माबायदि रुलफोर दानानै होगोन माबायदि जय खालायगोन बुहुमखौ मानसिफोरखौ गावनि अधीनाव खालायनो बे गासैखौ जों सावरायगोन नाथाय जों दिनै सावरायग्रोदों रेपसारनि सोमोन्दै जेराव ख्रिस्ट'आ गावनि फिसाफोरखौ लांनो फैगोन बेनिखायनो नोंसोर थामथिम जानानै था जों बे बाथ्राखौ जोङो मथिउ गसपेलावबो माथाइनि लिरजानाय गसपेलाव बुंदों नोंसोर रेडि जानानै था माबे समाव हरनि बबे मुगायाव सिखावा फैयो सिखावा मानो फैयो बे संसाराव दाम गोसा बुस्थुखौ खावनो फैयो जिसु ख्रिस्टआबो मानो फैगोन बे संसाराव दाम गोसा गावनि थैजों बायजानाय फोथायनानै जाया इसोरनि गेजेरजों ख्रिस्ट'खौ फोथायनानै थानाय बेखौ लांनो फैगोन जोमैयाव लागि आरो बेखौ जों फोथायग्राफ्रा जोमैयाव लोगो हमहैगोन जेराव 7 बोसोर जों ख्रिस्ट'जोंहाय बेयाव रंजागोन जेराव 7 बोसोर बे बुहुमाव महाक्लेश सैनांनायनि दिन ओरैबायदि खस्थ'नि दिन जागोन आरो बै दिनफोरखौ जों रोखा दिनै सावरायलांगोन आमेन प्रेज द लर्ड बेनिखायनो फै इसोरा जोंनो बोलो गियान होथों जों मिथिगौ जिसु ख्रिस्ट'आ बे खैफोद दिन फैयै सिगां गावनि फिसाफोरखौ बासायगोन आरो बेबायदि बासायनाय उदाहरन गोबां बाइबेलाव दं एनक बेखौ लांखोदोंमोन दैबानाया फैयै सिगां बिपदा फैयै सिगां आरो जों मिथिगौ सदम गमराखौ सावनायनि सिगां लर्ड आरो लर्डनि फेमिलिखौ बासायदोंमोन बेबायदि खैफोदनि दिना फैयै सिगां 7 बोसोर महाक्लेश सैनांनाय दिना फैयै सिगां गावनि फिसाफोरखौ गावनि सायख'जानाय मेन्दा फिसाफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ सिखावै लांनो फैगोन आरो बे समाव बाइबेलाव जों नुनो मोनदों जाय बिलागा उन्दुनानै दं जिउआव बिसोरो गम मोननाय नङा बे ख्रिस्ट'नि फैफिनगोनखौ थांफानो मोननाय नङा बेखौ जों मिथिना मोनो जाय बिलागा शारारिक मोदोमाव उन्दुना थायो संसाराव मा सोलिगासिनो दं बोजों हाय हुइ जादों मिथिनानै मोना जेब्ला सिरि मोनो अब्लासो मिथियो ओइयाव आमखायाव माबा जादोलै ओइयाव आमखायाव माबा जादोलै होननानै बे समाव जोङो बै व्यक्तिखौ बुङोब्ला आं उन्दुना दंमोन ओंखायनो मिथियासै थद्र बे शारारिक मोदोमनि घटना जिउनि बिसयावबो बेनो जेब्ला नों आत्मिकतानि रायजोआव खोमसि लामायाव नों थाबायबाय उन्दुलांबायबा नोङो बे ख्रिस्ट'नि बोसोनफोरा मा बुंदों ख्रिस्ट'नि आत्माया मा खामानि मावदों जोंनि जिबनाव थानानै सोरनिबा व्यक्तियाव थानानै चार्चनि गेजेरजों मा मावदों बे गासैखौ जों आन्दायलांगोन मानोना जोंबो सासे उन्दुलांनाय व्यक्ति बा आत्मायाव सिरि मोननानै जुदि थायाखैब्ला जों मा होनदों बे सिखावा फैनाय समाव मैल' बुस्थुखौ लांनो फैनाय समाव जोंबो जिउआव उन्दुना दंबा जेबो पात्ता मोननाय नङा बेनिखायनो बोसोना जोंखौ बार बुंदों सिरि मोननानै जेब्लायबो थामथिम जानानै था आमेन प्रेज द लर्ड फै जों बारा गोबाव खालाया रेपसारनि बिसय जों मोजाङै लाबोगोन मानोना जोङो बे रेपसारखौ उनाव जों सावरायगोन बेनि सोमोन्दै खिन्थु जोंनि मेन थिमा जाबाय 7 बोसोर महाक्लेशआव मा जाथाय जागोन बेखौ बाइबेलाव माबायदि बुंदों बेनि सोमोन्दै जों रायलायगोन जों मिथिगौ पुराना नियमाव दानियेल आरो गोदान नियमाव नुजाहोजानाय बे बिजाब मोननैनि थांखिया मोनसेयानो जेराव दानियेला जुनारनि दारै दानियेल बिजाबा जोबनायनि दारै जुनारनि दारै मुर्तिनि दारै बुंदों आरो बेखौ बेयाव मा होनदों
संसारखौ माबायदि एन्टिख्राइस्टआ फैनानै रुल खालायगोन मोदाया बोरै फैनानै रुल खालायगोन बे गोदान रुदायनि थांखियाबो एखेयानो नाथाय जों दिनै रायलायगोन बेनि गेजेराव 7 बोसोर महाक्लेशआव मा जाथायफोर जागोन आरो 7 बोसोर जोबनायनि उनावबो मा जागोन जों गासिबो थन्न रायलायलांनि फै जिहेथु मोनसे फार्स्टआव इन्ट्रडाक्सन होनो गोनां जायैखाय गोबां गोलाव इन्ट्रडाक्सन आं बारा होआ जों रायलायगोन दिनै रिभेलेशन बिजाबनि सोमोन्दै रिभेलेशन बिजाबाव ओरैबायदि क्लियारै जों मोननो हायो बे मेसेजखौ बेयाव जों मोननो हायो मोजाङै जननि नुजाहोजानायनि ओंथिया बेनो खोबनानै दोननायखौ बोखारनाय क्लियारै जाहाथे मानसिफोरा बुजिथों बेनिखायनो बुंदों दानियेलनि बिजाबाव बुंदों बे बिजाबखौ मा होनदों खोबनानै दोन मानोना बे जाथाया जागोना गोबाव आरो बे जाथायखौनो मा होनदों जोंनि बे गोदान रदायाव एपस्टेल जन थोनहर जानाय बे जन दं बेखौनो बुंदों बे जागोन जाथाया खाथिसै बेखौ लिर आरो बेखौ खोबनानै दोननाङा होनना बुंदों बेनिखायनो जों दिनै बे मुगायाव बै समावनो खाथिसै होनना बुंदोंमोन जानो गोनां जाथायफोरा आरोथ' जों दिनै मिथिगौ जों बेसे खाथिसिनाव दं बेनिखायनो जों थाम रेडि जानानै था फोरबो जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि थाखाय मा समाव फैगोन जों मिथिया नाथाय जों रेडि बिश्वासजों फोथायनायजों नांथाबनायजों जेब्लायबो गोसो गुदुंजों इसोरनि रायजोनि थाखाय जों थाम जानानै थायोबा जों बेयाव मोननाय नङा बे 7 बोसोर ट्रिबुलेशन महासंकटनि दिनखौ जों मोननाय नङा बेनिखायनो फै लोगोफोर जों थाम जानि जिउआव आरो जों बेबायदिनो जों बे दिनै नुजाहोजानाय बिजाबखौ दिनै जोङो सावरायनो थांनायाव जों गोबां खोथा दिनै जों सावरायगोन जों मिथिगौ फार्स्टआव जाबाय फार्स्टनि इन्ट्रडाक्शना जाबाय इसोरा गावखौ 7 लेम्पस्टेन 7 स्टार्स 7 मा होनदों सिल बा बेबायदिजों बुजायनाय 7 नाम्बारजों बुजायनायखौ जों मोननो हायो 7आ जाबाय गड इसोरनि पारफेक्ट नाम्बार इसोरनि नाम्बार होनना बुंदों जेरै 6आ जाबाय जे मानसिनि नाम्बार बा मोदायनि नाम्बार सैताननि नाम्बार होनना बुंदों जेराव 6 बे जाबाय मानसिनि नाम्बार 6 दिन इसोरा बुहुमखौ दादों बे जाबाय संसारनि 7 दिनाव इसोरा जिरायदों बे इसोरनि मिथिबाय थ' बिदिनो जों मोननो हायो 6 डेजनि बिसय 6 नाम्बारखौ जों मोदायनि नाम्बार होनना मिथिगौ नाथाय 7खौ जोङो कमप्लिसन नाम्बार बा जाफुंसारनाय नाम्बार जायखौ इसोरा गावखौ बुंफोरनो थाखाय बे 7 नाम्बारखौ ओंखायनो कमप्लिसन नाम्बार इट इज फिनिश होननायनि मोनसे कमप्लिसन नाम्बार होनना बुंदों मानोना जों मिथिगौ इसोरा 7 नाम्बारखौ बहुद बिसयाव बाहायबोदों 7 दिनाव जिरायदों जेरिख' वालखौ 7 दिन गिदिंदों लेम्पस्टेन गोदो सिनग'आव लेम्पस्टेन थायोमोन केन्डेल स्टिक थायोमोन 7था रोखोमनि रेहाय थिग गोबां दं जायखौ जों बुंबाथाय गोबां सावरायबोनो हायो बिनि सोमोन्दै बिदिनो जोङो बेयाव जों बारा हाबा जायखिजाया जोङो आरो बेयावबो बुंदों 7 ट्रिबुलेशन 7 बोसोर माने महाक्लेश आरो 7 बोसोर महाक्लेशनि उनाव जों मिथिगौ मोनसे 1000 बोसोर रायजो फैगोन बेयाव जों बेखौबो तन्न रायलांगोन बे मोनसे गोदान गेदेर चेप्टार बे चेप्टारखौ बुजिनो जोङो घन्टानैयाव जों हास्लाबा दिनै जों बेसेबाङावलागै कभार खालायगोन मिथिया नाथाय बेखौ स्टेप बाय स्टेप जोङो बे जोंनि इउटुब चेनेलाव जोङो आपडेट खालायगोन नोंथांमोना जोंजों लोगोसे थायोब्ला टटेल जाय इसोरा जोंनो बे बोसोनखौ सोलोंनो बिबान माने लुगैदों बे बोसोन नुजाहोजानाय रिभेलेशनखौ जायखौ सोलोंनो जोंनो हास्थायो गेजाफोरखौ सोलोंनायखौ लुबैदों बेखौ जोङो सोलोंनो मोनगोन आं दिनै आंनि इसोरा आंनो जिखिनि माइन्डआव स्ट्राइक खालायना दों जिखिनिखौ आं मेटेरियेल्सफोरखौ कालेक्ट खालायदों जिखिनिखौ आं सोलोंबोदों कलेजाव आरो गोबां इसोरनि दासफोरनिफ्राय सोलोंबोदों बे बिसयखौ आङो दिनै रायलायगोन आरो बे रायलायनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आं गिबियावनो खेमा बिखायो इसोराबो आंखौ खेमा होथों गावनि आत्माजों सुफुंथों गासै थाखुमाना थानाय मिस्ट्रिखौ रायलायनो इसोरा आंनो बोलो होथों आमेन प्रेज द लर्ड फै जोङो हाबलांनि गोथौआव बे 7 बोसोर ट्रिबुलेशनाव हाबलांनि बे बाइबेलाव जों हाबलांनि जों मिथिबाय नुजाहोजानाय बिजाबा जाबाय हिस्ट्रिखौ बे जाबाय खोबनानै दोननायखौ बोखारनानै होनाय जाहाथे बे हिस्ट्रिखौ मिथियो इसोरनि इच्छाखौ मिथियो फिउचारखौ मिथियो जारिमिननि सिगां मा जागोन बेखौ मिथियो बाइबेला मोनसे जारिमिननि सिगां जानाय घटनाफोर
बेनिखायनो दिनै जारिमिन जायै सिगां जोंनो बुंखाग्रोदो बेबायदि जारिमिना जागोन होननानै। बेनिखायनो बाइबेलखौ जों हिस्ट्रिल' बुङा, बे जाबाय जागोनखौ लिरनाय खोथाफोरबो दं ना। नेबुकेडनेजार सिमां नुदों गावनि रायजोआ उनाव मा जागोन, माबोरै मेडि फार्सिया, माबोरै ग्रिक रायजो, माबोरै रमान रायजो, माबोरै लुहा आरो हाया बोरै रायजो खुंफैगोन, माबायदि इउर'पियान रायजो खुंनानै थागोन, बे गासै माबायदि ख्रिस्ट'आ रायजो खुंफैगोन, माबायदि ख्रिस्ट'आ जोनोम जागोन, बे गासै जाथायखौ लिरग्रोजोबनानै दोनदों। बे जारिमिन जायै सिगां लिरनाय। बेनिखायनो जिसुआ जाबाय जारिमिनल' नङा, बे जाबाय मिस्ट्रि, जायखौ जों गुप्त खोथाफोर दं। नट जिजास क्राइस्ट इज नट अनलि हिस्ट्रि, हि इज ए मिस्ट्रि। वी शुड नो हिम, बिकज जोङो वी ट्राइ टु नो हिम, जों बिनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगौ। इनि मिस्ट्रि थाखुमाना थानाय गुप्तफोरखौ, जेरै जों बे थाबथाना थानाय गुप्तखौ जों रायलायगोन। गोबां समाव जों रायलायनाय जाया, गिर्जायाव जोङो खालि प्रिचिंल' खालायो, अननाय, फोथायनाय, हिलिं, ब्लेसिं, अनेक सोमोन्दै जों रायलायबाय थायो। नाथाय दिनै जोङो बे टपिकफोरखौ रायलायालाबासिनो दिनै जों क्लास बायदि सानडे स्कुलाव फोरोंनाय बायदि जों हाबलांनि दिनै बे टपिकआव। गुप्त बाथ्रा, बिराद इम्परटेन्ट बाथ्रा। नोंथांमोना बेखौ इम्परटेन्ट साननानै लानो हायाब्ला बे नोंथांमोननि दुर्भाग्य। मानोना बेखौ इसोरानो एसेबां गुप्त बाथ्रा होननानै, एसेबां इम्परटेन्ट बाथ्रा होननानै जोंनो बुंदोंबा, बे बिजाबखौ आरो बे बिजाबखौ जायहा फरायगोन, मोनैनो खालामगोन, फालिगोन, बे बोर दं होनना बे बाइबेलावनो एक जहननि रिभलिउसननि नुजाहोजानाय एकनि थिनियाव बुंदों, एकनि थिनियाव बुंदों। एक उनाव जागोन बेयाव लिरदों। बे बिजाबखौ जायफ्रा फरायो बेफोरखौ खोनासङो आरो बेफोरखौ मानियो, एखेबारे क्लियार ब्लेसिं दोनखादों। बेनिखायनो बे जोंखौ फल' खालाय, जोंजों लोगोसे फै, सोलोंनायाव हेफाजाब मोनगोन। जों दिनै बेयाव बारलांनि, मेन स्ट'रियाव बारलांनि। खायसे दर्शनफोरखौ जों रायला, 7था गिर्जानो हरनाय मेसेजखौ जोङो फरायला, बेखौबो आं मेसेजाव बुंबायानो थाखायो। 7था गिर्जानो हरनाय बे मेसेज लाइजामजों मा बुंदों, बे एफिसियास, स्मारना, पारगामुम, थायातिरा, लाउदिकिया, बे गिर्जाफोरनो हरनाय रादाबजों जोंनि प्रेजेन्ट सिटुएसननि सोलिबाय थानाय आत्मिकता जिबन आरो गिर्जाफोरनो मा बुंदों, जों बेखौ रायलाया। जों रायलायलांगोन दिनै इसोरनि डाइरेक्ट 7 बोसोर ट्रिबुलेसनाव जाय बिथांमोना दिनै बेयाव हाबहैगोन, बे समा मोनफैगोन, रेपसारनि उनाव बे समा फैगोन, बेनि सोमोन्दै जों रायलायगोन सिदाय। आरो जों मिथिगौ 4आव माने सोरगोआव खुलुमनाय, दर्शन नुनाय, सोरगोआव मा दं बिनि बिसय चेप्टार 4 आरो 5आव बे दर्शन नुनाय बेनि सोमोन्दै लिरनाय जादों। आरो 4आव बेनो सोरगोआव मा दं, जों बेखौ बुजियो। सोरगोआव दिनै मा दं? सोरगोआव जाबाय बिफा, फिसा, गोथार जिउ, बे साथामजों सासे इसोरा सिंहासनाव जनानै मानसिफोरनि महिमा, सोरगोदूतफोरनि महिमा खालायनायखौ नाजावना दं। आरो बे सोरगोदूतफोरनि हाजार सानथ्र'हायै, जों मिथिगौ नैयाव 5:11 बुंदों, आङो सानथ्र'हायै आर्फफोरखौ नुबाय, सानथ्र'हायै आर्फफोरखौ आं नुबाय होनना जहना बुंदों। सानथ्र'हायै आर्फफोरबो दं। आरो दङ 4आव लिरबावदों, चेप्टार 4नि 4आव, बे सिंहासननि सोरगिदिं आङो 24 गुबुन सिंहासनफोर नुदों। सिंहासन, बिफा इसोरा बेयाव जिरायना दं, बेखैजा 12 जन, बेखैजा 12 जन, बेबायदि गागिफोरबो नुदों बियो। बे गागिफोरा मा होनदों, सिंहासनाव मा होनदों, सिंहासननि सोरगिदिं मा होनदों, बोराय गागिफोर जना थानायबो बे नुदों। ओजों 12 जन, ओजों 12 जन। आरो सिगाङाव बे नुदों, बे गंस्नि लेम्स, आरो बे सिगाङाव नुदों मा होनदों, 4 गोथां जिउफोर, गागिफोर। बायाव बुंबावदों, 5नि 2आव बुंदों, 4 गोथां जिउफोर आरो गागिफोर, बेफोरखौ सिंहासननि गेजेराव आङो मासे मेन्दा बिसा नुबाय। माने जिसु ख्रिस्ट'आबो बे सिंहासनाव जनाय, ओमफ्राय ओजोंहाय 12 जन, ओजोंहा 12 जन, आगदा आगसि 12 जिरायनानै मा होनदों, सिंहासनाव जिरायनानै 12 जन गागिफोरा जिरायनायखौ बे नुदों। आरो सिगाङाव, बे जनायनि सिगाङाव 4 प्रानि जिउ गोनां मा होनदों, आर्फखौनो बुंगोन, बे जिउ गोनां प्रानिफोरा बेयाव थानायखौबो बे नुनो मोनदों। दा जों बुजिना मोनबाय, सोरगोआव मा दं, सानथ्र'हायै आर्फफोर, आनकाउन्टेबल एन्जेलफोर। आरो आगदा आगसि 12 जन मा होनदों, बोराय गागिफोरनि सिंहासन नुदों बियो। आरो सिगाङाव 4 मा होनदों, जिउ गोनां प्रानि नुदों। बिसोरो मोनफा मोनफा गावनि रेसपन्सिबिलिटिखौ मावनायखौ नुदों। बेखौ गोसोआव लाखियो।
12 जन आरो सिगाङाव 7 प्राणी जिउ गोनां प्राणिया थानाय नुदों आरामसे आरो जों सानथ्र'हायै सोरगिदिं आरो नुबावदों इसोरनि मेन्दा बिसाफोरा सायख'जानाय बिसाफोरा हाजार हाजार मानसिफोरा बाख्नायनाय बेखौ नुनो मोनदों। बेखौ नुनायनि उनाव जोङो दिनै बे दर्शनखौ जहना नुदों। बहा नुदों? पद्मस दिपआव आइलेण्डआव बे नुदों। बे नुदों आरो बे नुनाय दर्शनाव एबार जों मेन गुरुत्वपुर्णआव जों हाबनि बे 7 बोसोर महाक्लेशआव जागोननि दर्शनखौ बे नुबाय। एबार 6निफ्राय जों फरायलांनोसै। बेयाव मोनसे महर लेखा बिथननि महर नुदों। बेबायदि स्क्रल लाबोबाय आरो फवा आरो बे स्क्रलखौ जेब्ला लाबोयो आरो फवा जहननि सिगाङाव बेखौ बेखेवनो हानाय रावबो गैया होननानै जेब्ला बे मिथिना मोनो। नाथाय बिनि गेजेराव सासे ओंखारबोयो बे जिसु ख्रिस्ट बेयो मा होनदों? बे लेखा बिथनखौ खेवनो हानाय जैगता दं होननानै बे बुंदों आरो बेखौ बुंदों बोरमा मेन्दाजों रुजुदों। जों मिथिगौ जिसु ख्रिस्ट'आ बोरमा मेन्दा होननानै जोङो गोबां समाव निजिखौ बोसोनाव जों बुंनाय नुनो मोनदों। बोरमा मेन्दा होनबा जिसुनि जिबनखौ जों मिथिगौ, जिसुखौ जों मिथिगौ। ओंखायनो जों दिनै बे जिसुखौ रायलायनि आरो बेयाव बुंदों नाय दे अब्ला जोङो रायलायनि नाय आरो जों बे 7 बोसोर ट्रिबुलेसनखौ 3.5 जों रायलायदों। बेखिनि 21टा जिथु प्रलय 21टा इयाव मोनदों मा होनदों? 21टा दं 7टा 21टा मा होनदों जोंनाव समयसाफोर फैगोन। बेखौ महासंकटनि दिन फैगोन 21टा आरो बे 21टाखौ बे 14टाखौ 3.5 भागायदों। बेनि उनाव 666 मार्क होगोन। बेनिफ्राय बे 7 बाउल जानाय बे 7था खुरिया जानायनि सिगां बेखौ बुङो 3.5 बोसोर मा होनदों सैनांनाय दिन होनना बुंदों। 3.5 बोसोरा मा होनदों बिराद सैनांनायनि मोनसे दिन। बे जाबाय नर्मेल एसे मा होनदों सैनांनाय दिन। 3.5 बोसोर बे जाबाय 7 बोसोर। बे बाहागोआव राननायखौ जों नुनो मोनदों। फै जोङो डिटेल्स रायलायलांनि। बे समाव दर्शन नायबाय थानायावनो जहना मा नुखो जों बेखौ रायलायनोसै। एबार बाइबेलखौ जों फरायलांनि। सानडे स्कुलाव जेरै फरायो जों बिदिनो फरायलांनि। आमेन। प्रेज द लर्ड इसोरा बोर होथों। फै जों दिनै सावरायनि। दिनैनि दिना जाबाय बोसोननि आंखाल जानानै फैदों। गोबां मानसिफ्रा दिनै बोसोनखौ इम्पर्टेन्टबो साना। गोबां मानसिफ्रा दिनै बोसोनखौ खोनासंनो लुबैयो मोना। बेनिखायनो फै बे दिन कालफ्रा जाबाय थिग नङा। बेनिखायनो मोजां समखौ खाबुखौ बायनानै ला होननानै बोसोनाव जों नुदों। बोथोरफोरा मा जाबोदों नुवाखै? जों नुनो मोनदों मणिपुराव पास्टारफोरखौ बुथारदों इसोरनि मानसिफोरखौ। बेबायदिनो इसोरनि खामानि मावग्राफोरा बोलि जानो गोनां जादों। बेबायदि अनेक संकटफोर फैगौ दिनै जोंनि जिबनफोराव आरो जोंनि जिबनफोराव दिनै जों नुदों गेसनि अभाब, पेट्रलनि अभाब, डिजेलनि अभाब। जेराव जों दिनै बे जुद्धनि थाखाय बेबायदि अभाब आंखाल फैदों। माइरंफोरनि दामा 20 केजि माइरंनि दामा 100 बारायबाय होनना बुंदों। आगोल 20 केजि बस्थायाव थानाय माइरङा जिखिनिमोन 1000 बा 1100 जाबाय होनना बुंदों। गोबां बुस्थु बायनायनि दाम जालांदों। बे संकटफोरा बेयाव दं दै। बे जाबाय नमुनाल' जानो गोनां मोनसे देखायथ'नायल' बियो। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ होनलांनाय मोनसे मा होनदों दैखोनथिसो। नाथाय दिनै 7 बोसोर बे महाक्लेशआव मा जागोन? बे 7 बोसोर जिथु सैनांनाय दिनाव मा जागोन? बे दिनखौथ' जों मोनाखैयानो आरो बे दिना जोंनि जिबनाव दिनै फैनो गोबाव गैया। मानोना जों मिथिगौ मा समाव बे सिखाव बायदि फैनानै गावनि फोथायग्राफोरखौ लानानै थांगोन जोङो मिथिया। बेनिखायनो रेडि। फै जों बे चेप्टाराव हाबनोसै। दिनै 7 बोसोर महाक्लेशआव जानाय जाथायाव जों हाबनोसै। बे समाव जहना मा दर्शन नुदों जोङो बेखौ फरायनि। खोनासं इसोरनि जिउआ मा बुंदों बेखौ जों फरायनि। महर, बेबो महर मा होनदों जेनेबा स्टेप बाय स्टेप दर्शनाव जहननो खोथैलांदों। फार्स्टआव मा जागोन बेखौ खोथैबाय। एबार फार्स्टआव जेब्ला बे ट्रिबुलेसना फैगोन, बे महाक्लेशआ फैगोन, मा होनदों सासे मानसि मा होनदों सैताननि बोलोजों, सैताननि इन्सपिरेसनजों बिनि फिसाखौनो होनजागोन। जेरै जिसुआ बिफा इसोरनि फिसा, बेबायदिनो थद्रुब सैताना बिनि बिफा, बे एन्टिख्राइस्टनि बिफा। एन्टिख्राइस्टनि बिफाया सोर? सैतान, जायखौ बुङो जिबौ।
बे रिभलिउसनाव जिबौ होनना बुंदों आरो बेखौ जुनार होनना बुंदों जेरै दानियेलाव जुनारजों रुजुदों बेयावबो जुनार होनना बुंदों बे मोननै खोथाखौ गोसोआव ला जुनारा जाबाय एन्टिक्राइस्ट जिबौआ जाबाय सैतान आरो जाबाय स्पिरिट आत्मा उखुसि आत्माया जाबाय फल्स प्रफेटफोरखौ बुङो बेहाबो ट्रिनिटि दं दिनै बेनि रायजो फैगोन जेरै जिसुनि रायजो फैदों बुहुमाव थद्रुब बिनिबो रायजो फैगोन जेरै जिसुआ 3.5 बोसोरजोंनो इसोरनि राव लामाखौ खोथेलांबाय थद्रुब बेबो एबार गावनि लामाखौ क्लियार खालायनो फैसिगोन एबार गावनि रायजोखौ आरो बे बनिफ्राय फैगोन माबोरै फैगोन बे गासिखौबो जों सावरायलांगोन एन्टिक्राइस्टआ बबे हादोरनिफ्राय फैगोन माबोरै फैगोन आरो बे फैनानै बोरै खालामो बेफोरखौ जोङो रायलायलांगोन दिनै बेखौनो रायलायग्रोनि एन्टिक्राइस्टआ जेब्ला फैबाय 7 बोसोर रेपसारनि उनाव 7 बोसोर रायजो खुंनो जेब्ला एन्टिक्राइस्टनि दिना फैबाय फार्स्टआव मा खालायग्रोगोन जों बेखौ रायलायनि बे समाव दर्शन नुबाय नाय महर बेखौबो महर बुनाय नुबाय सिल जायखौ बुङो जोङो मा होनदों 7 सिल 7था महर बेनि उनाव आङो मेन्दा बिसाखौ महरफोरनि सेथि महरखौ सिफायनाय नुबाय मेन्दा बिसाखौ महरफोरनि सेथि महरखौ नुबाय फार्स्ट माबाखौ नुबाय दर्शनखौ नुबाय बे दर्शनाव मा नुदों नाय उनाव जागोन दर्शनखौ बे 7 बोसोराव जागोन दर्शन फार्स्ट नुजेनबाय बियो आरो 4 गोथां जिउफोरनि से जिउखौ अखा खोरोमनाय बायदि रावजों बेबायदि बुंनाय खोनाबाय बेयाव आं दहायनो होनखादों 7 प्रानिया सिगाङाव थायो आरो बेनिनो सासेया बुंबाय बे सिंहासननि सिगाङाव जितु 7 प्रानि थायो बे प्रानिनि सासेया बुंबाय बे 4 गोथां जिउफोरनि से जिउखौ अखा खोरोमनाय बायदि रावजों बेबायदि बुंनाय खोनाबाय मासे आरफुआ बेबायदि सासे प्रानिया बुंनाय खोनाबाय बुजिदों ना एक मोजाङै ग्रोब थांबासो बुजिगोन दै जानला मानला थांबाथाय बुजिनाय नङा प्रेज द लर्ड 7 जिउफोरनि सासे जिउआ बेबायदि बुंनाय खोनाबाय फै होनना बुंबाय चेप्टार 1नि फै नायबाय थानायावनो सोर जना बुंदों नायबाय थानायावनो जना बुंदों आङो बेयाव मोनसे गुफुर गराय नुनो मोनबाय आरो बे गरायाव गाखोनाय आखायाव गंसे जिरिल दङ बे गरायाव गाखोनाय सासे बेक्तिनाव गंसे जिरिल दङ हाथियार जिरिल माने नै धेनु बेखौ बुंदों धेनु बे गरायाव गाखोनाय गुफुर गराय होनदों दै गुफुर गराय बेबो मिनिं दं दे बे गुफुर गराया मा बे माइखौ आं बुंजोबगोन खोनासंग्रो गुफुर गराय आरो जिरिल बेयाव गाखोनाया लानाय नुबाय थानाय नुबाय बे जिरिल नुबाय आरो बे गरायाव गाखोनायनि आखायाव गंसे जिरिल नुबाय हाथियार बिनिंथिया बेनो मोनसे खोरथि हमहोबाय मुखुद हमहोबाय खोरथिखौ मानो हमहोयो पावार गोनां राजा बेनो बेयाव खोरथि हमहोबाय बेनो रोनाव देरहानो आरो देरहानो ओंखारलांबाय हादोरफोरखौ गावनि अधीनाव एबा आरो मा होनदों खालायनो ओंखारलांबाय बेनि सोमोन्दै आं फंसे गेदेर मोनसे गुरुत्वपूर्ण खोथाखौनो जेब्ला रेपसारा जागोन बे समाव बुहुमाव ओरैबायदि मोनसे गेदेर जाथाय जागोन जों मिथिगौ बुहुमा सान हर जेरावबो जायो बेयाव दिनै हरबा आमेरिकायाव सान बेयाव दिनै 7ता 8ता बा गुबुनाव 10ता बिदि जायो जों मिथिगौ बेबायदिनो जेब्ला रेपसारा जागोन बै समाव गोबां मानसिफ्रा थैगोन बे उदाहरणखौ जोङो जों बुजिहरनो हायो मानोना 2 मानसिया खामानि मावगोन सासेया लांखोजागोन सासेया थालांगोन होनना बुंदों जे फ्लाइट सालायग्रा ड्राइभार 2या जुदि फोथायग्रा बाखिफोरा मा जागोन थैलांजोबगोन सोर सालायनो फ्लाइटखौलाय ट्रेन सालायग्रा ड्राइभारा जुदि बायचान्स फोथायग्राबा ट्रेन सालायग्रा ड्राइभारा थैलांगोन बुहुमनि निउसाव खोनानो मोनगोन जों गारि सालायग्रा ड्राइभारा जुदि फोथायग्राबा गारि सालायग्राया लांखोजागोन बाखिया एक्सिडेन्ट जागोन जुदि बिसोर फोथायाबा बेबायदि जाथाय जागोन सलायग्रा बाइकजों सलायना थांदों हौवा हिन्जाव सासेया फोथायो सासे सलायग्राया फोथायो सलायिया फोथाया बेसेबांबा गेदेर जाथाय जागोन बे बुहुमाव जों अनेक निउस खोनानो मोनगोन मिडियायाव मबाइलाव जों निउसाव खोनानो मोनगोन गेदेर बिपद जादों होननानै बुहुमाव जेरै कर'नानि समाव थै ग्लुंनाय जाथायफोरखौ जों मोनदों 30-40 लाख गाहाम बेनो हाक्कार खालायबावदोंसो आरोबाव बेबायदि गेदेर थै ग्लुंनाया जेब्ला बुहुमाव जागोन मानसिफ्रा निउसाव खोनानो मोनगोन
आरो जेब्ला निउसाव खोनानो मोनगोन संसाराव मा जादों ना मानसिफ्रा हाय जागोन आरो बेखौ मिथिनाय मानसिफोरा सानगोन जायहा बाइबेलखौ मिथिगौ जायहा ख्रिस्ट' बिश्वासिफोर बिसोर सानगोन मा सानगोन जिसुनि बुंनाया जाफुंबाय सिखावै फैनाय गुप्त आगमना जाफुंबाय होननानै आरो बे समाव बिसोरो गोरा फोथायगोन आरो गोबां दिनै मानसिफोरा मा होनदों दिनै इसोरखौ मिथिनाय मानसिया जेरैखि जाया बिसोरबो सोरगोआव थांनो नाजागोन आरो गोबां मानसिफोरा सोरगोआव थांनायनि थाखाय अनेक खामानि मावनो नाजागोन आरो बे समाव मा होनदों एन्टि क्राइस्ट जों मिथिगौ मेसिबारि दिय गावनि रायजोखौबो इस्टाब्लिश खालामनो थाखाय गावनि रायजोखौ फसंनो थाखाय बियो गुफुर गरायाव फैगोन धेनु लागोन हाथियार लागोन मुकुट आरो बोलो होनाय जादों होनना बुंदों दा जों बैखौ नायनो थाङोब्ला बे गुफुर गराया माखौ बुंनाय जादों आरो बेयाव मा होननाय जादों जों बेखौ जुदि सावरायनो थांदोंबा जोङो मोनफा मोनफा सावरायलांनि नोंसोरो मिथिगोन गुफुर गराया माखौ बुंदों आरो बेयाव माखौ उल्लेख खालामनानै दिनै जहना तन्न लिरनानै थांदों आं बेखौ नोंथांमोननो बुंलांनो इसोरा बोरोथों जोंनो बुजिनायाव जोंनो बोलो गियान नांगौ बेनिखायनो इसोरनि जिउआ जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै जोंखौ आशीर्बाद होथों जाहाथे जों बुजिनो हायो बिनि बोसोनखौ आरो बिनि बोसोननि मेन उद्देश्यखौ जों बुजिनो हायो बे रिभेलेसननि जों मिथिना मोनबाय दिनै बे गुफुर गरायनि ओंथिया जाबाय सान्थि बुहुमाव सान्थि जेराव सान्थिया अभाब जादोंमोन थैग्लुंनाय मोरोनजों बुहुमाव निउसजों असान्थिया जेब्ला गैया जादोंमोन बे समाव बे गराय गुफुरनि ओंथिया जाबाय सान्थि बुहुमाव सान्थि होननानै बियो ओंखारलांगोन आरो बै हादरफोरखौ जाय हादरफोरा बिनि अधीनाव गैया जाय जाथिफोरा बिनि अधीनाव गैया बे सान्थि होनो होननानै बियो सान्थिनि एग्रिमेन्ट खालायगोन नाम्बार वानाव इजराइलफोरजोंबो सान्थिनि एग्रिमेन्ट खालायगोन जेराव दिनै सान्थिनि अभाब दानलाय सुलाय गावथारनाय बुथारनाय पेलेस्टियान गाजा लेबानन इराक इरान जों गासै दिनै जुद्ध सोलिबाय थानायखौ जों खोनानो मोन्दों जेराव सान्थिनि अभाब थैग्लुंनाय आरो बेबायदि जायगायाव दिनै बियो सान्थिनि मोनसे दुत जानानै जेरै जिसु ख्रीष्टआ सान्थिनि राजा बेबो जितु सैताननि मोनसे मा होनदों अबतार लालाय बेबो सान्थिखौनो लानानै फैगोन स्थापना खालायनो बेखौ बेनि ओंथिया गुफुर गरायनि ओंथिया सान्थि जिसुआबो दिनै सान्थिनि थाखाय फैदोंब्लालाय सान्थि बेबो सान्थिनि गराय गुफुरनि सान्थि खिन्थु जिसुनियाव हाथियार गैयामोन बेनियाव हाथियार दं धेनु हाथियारखौ मानो लायो गावनि खोथा मानिफोरखौ धंस खालामनो थाखाय हाथियार आरो मुकुट दंमोन बे मुकुटआ मा रुल खालायनो बोलो होनाय जिसुआ नाथाय सेलाफोरखौ रुल खालायनो नङा फोरोंनो उन्दै जानानै मिथिबाय बेनि मा होनो डिफारेन्सआ बे सैताननि जितु फिसानि डिफारेन्सआ इसोरनि फिसानि डिफारेन्सआ बेखौ जों बुजिना मोनो बेयाव जों नुनो मोनबाय बुहुमाव बे गावनि रायजोआव गैयै मानसिफोरखौ धंस खालायनानैबाबो माबा मोनसे टेकनिकजोंबाबो बे गावनि अधीनाव बोलोजों सोलोजों बुद्धिजों टेकनिकजों आदर्शजों गावनि रावजों बे गासै बुहुमखौ गावनियाव लाबोनो आयेन जारि खालायनानै होबाय आरो जाय बिनि अधीनाव थाया बेखौ आक्रमण खालायनानै बे अधीनाव लाबोनो थाखाय बेनो बोलोबो होनाय जाबाय आरो बे बोलोखौ लानानै बे ओंखारलांबाय होननानै बाइबेलाव क्लियारै बुंदों आरो देरहानो ओंखारलांबाय होननानै बेयाव बुंदों 6:2 क्लियार बाइबेलखौ फरायबा जों मोननो हागोन नाम्बार 1 सिल बेखेवनायाव जहना नुनो मोनबाय फार्स्ट स्टेपावनो थैग्लुंनाय बुथारजानाय गावनि कन्ट्रल लाबोनो थाखाय सान्थि होननानै बुंदोंमोन सान्थिखौ बे होनायनि सिङाव मोनसे थांखिसो दंमोन रायजो खुंनो गावनि रायजोखौ फसंनोसो आमेन ओंखायनो बुजिना ला बिनि फार्स्ट मा होनदों बे सिल बे बेखेवनायनि स्क्रल बेखेवनायनि मिनिङा बे जाबाय एन्टिक्राइस्टआ गावनि रायजोखौ इस्टाब्लिश खालायनो आरो बेनि उनाव जों गुसुङै जों बिदिनो सावरायलांबाय थानि मिनिंखौल' जों गोलाव खालाया जों गोबां खोथा सावरायनो गोनां दं गोबां बाइबेलनि खोथा सावरायनो गोनां दं आरो दानियेल बिजाबखौ सावरायनो गोनां दं गथिखे जों एसे आथुरै बाराब्ला जानाय नङा ओंखायनो फै आरो बेखौ जों सावरायनि नैथिखौ जेब्ला नैथि दर्शनखौ नुलायबायो नैथि बिजाबनि दर्शनखौ जेब्ला बे नुयो आरो बाव बेखौ जों सावरायनि बेयाव बुंदों ना नैथियाव बिनि नैथि स्क्रलखौ नैथि बे लेखा बिथनखौ जेब्ला बेखेव मा नुदों नाय जों दिनै बेखिनिखौल' सावरायगोन
बेनि उनाव गाबोन जों बेखौ सावरायगोन थामथि जों बेखौ सावरायगोन बेनाव गासिनाव मोदाया बोरै फैखो माबोरै बबेनिफ्राय फैगोन जों सावरायलांबाय थागोन दिनै बेखिनिखौ जों सावरायगोन जिखिनि आधा घन्टासो जिखिनि गेजेराव जायो जास्ट खोनासं एक गुरुत्तपुर्ण टपिकखौ नोंसोर मिथिनो मोनगोन जायखौ जोंनि गिर्जाफोराव एसे खम बिसय जों बुंनाय खोनायो जिसुनि फैगोननि सोमोन्दै माने 7 year ट्रिबुलेशननि सोमोन्दै बाइबेलाव थन्न लिरनायफोरखौ मालाबा समाव जोंनि इसोरनि दासफोरा बेखेवना होनाय समाव एसे लेंग्रि प्रसेस खालायो बेनिखायनो दिनै इसोरा जोंनो गोबां आइडिया होदों सोलोंनो मबाइल होदों इन्टारनेट होदों माबा माबि टेक्न'लजि होदों बेयाव जों बेखौ मोजां बाहायनोबा मोजां जायो गाज्रियाव बाहायबा गाज्रि ओंखायनो फै दिनै जों सेकेन्ड सिलखौ नायनि सेकेन्ड सिल बेखौ मा जादों बे जाय बेखौ जेब्ला सेकेन्ड दर्शनखौ नुनाय उनाव फार्स्ट दर्शनाथ' थांबाय बेयाव बेसेबां गावनि कन्ट्रल लाबोनो बुहुमखौ आक्रमण खालायनो ओंखारलांबाय अधीनाव खालायनो बेनि उनाव आरोबाव नैथि स्टेपा मा नैथि पलिसिखौ मा खालायखो जों फरायनि बिनि उनाव मेन्दा बिसाया नैथि महरखौ सिफायबाय मेन्दा बिसाया नैथि महरखौ सिफायबाय जिसु ख्रिस्ट'आ नैथि महरखौ सिफायबाय आरो आङो नैथि गोथां जिउखौ बेबायदि बुंनाय खोनाबाय नैथि गोथां जिउ साब्रैनि सासे जिउ सासे जिउखौ बुंनाय खोनाबाय फै इबो लिंहरबाय फै मा जादों नायफै होनना बुंदों जनखौ आङो गुबुन मासे गराय गोजा ओंखारबोबाय गोजा गराय होनना बुंदों एखेबारे गोजा गराय ओंखारबोनायखौ जों इयाव नुनो मोनदों इयाव मा बुंदों गोजा गराय आरो गुबुन मासे गराय गोजा ओंखारबोबाय गावजों गाव सिथारज्लायनाय बायदि बे गरायाव गाखोनायनो बुहुमाव नांहोनो बोलो होबाय बेनो गंसे गेदेर थुंग्रिबो होबाय गेदेर थुंग्रि माने गेदेर हाथियार टेक्न'लजि आधुनिक जुगनि ओरैबायदि मोनसे पावार होबाय बेनो आरो बेयाव गराय गुफुर गराय गोजा गराय गोजा होनना बुंदियाव गराय गोजानि ओंथिबो मिनिं दं बेखौ बे गराय गोजानि ओंथिया जाबाय थै आरो डेन्जार मा होनदों थै आरो डेन्जार बेखौ देखायनाय जायो गराय गुफुरा अके आरो थुंग्रिया जाबाय हाथियार नङा होमबा बे हाथियार बे बोसोनफोरखौ जों गुबुन गुबुन बाइबेल भार्सफोरावबो जों नुनो मोनदों आरो बे समाव मा होनदों सान्थिखौ बुहुमनिफ्राय बे मा होनदों सान्थिखौ मा होनदों बोखारनायखौसो जों नुनो मोनदों असान्थिखौ नाय आरो इयाव खनसे फरायबाय 6नि 4 आरो गुबुन मासे गराय गोजा ओंखारबाय मासे गुबुन गराय गोजा ओंखारबाय गरायखौ बिदिनो गोजा कालाराव खादों गावजों गाव सिथारज्लायनाय बायदि बे गरायाव गाखोनायनो बुहुमाव नांनो बोलो होबाय बेनो बोलोबो होबाय आरो बेनो गंसे गेदेर थुंग्रिबो होबाय फ्राइसल जों बेखौ जों एसे सावरायनि जों मिथिगौ बेयाव गराय गोजा जेराव बुंदों डेन्जार आरो थै ग्लुंनाय थै होनना बुंदों हाथियारबो दं बे बुहुमाव ओरैबायदि मोनसे बान्दो लाबोबाय गावजों गाव इयाव होनदों मोनसे मेन खोथाया जाबाय गावजों गाव सिथारज्लायनाय बायदि बे गुरुत्तपुर्ण खोथा जातिया बे जातिखौ बे इसोरनि मानसिफोरखौ इसोर नङि मानसिफोरा आरो बे जातिया बै जातिखौ बुथारलायनाय मोनसे पावारबो होबाय दिनै जोङो मिथिगौ जों बेयाव दं जोंनि आइ आफाया गुबुन जायगायाव थायो जोंनि फिसाफोरा गुबुन जायगायाव थायो जोंनि फिसा फिसौफोरखौ बुथारबाय जों खोनानो मोनबाय जों दिनै बेयाव साख्रि बाख्रि मावना दं जोंबो थांबाय जोंखौबो हमनानै सिथारबाय गावजों गाव सिथारलायनाय ओरैबायदि मोनसे बिपद दिनखौ बे नैथि मा होनदों बे महर बुनायाव बोलो होबाय होनना बुङो थैग्लुंनाय एटाक खालायनाय डेन्जार सिटुवेशनखौ बुहुमाव होबाय दिनै जोंनि फिसा फिसौफोरखौ बुथारबा जों न'आव थाङालासिनो थागोन नामा आंबो थांनांसिगोन ना बे समाव बुथारगोन बेनिखायनो बे ट्रिबुलेशननि खोथाया बे 7 बोसोर महाक्लेशनि खोथाया डेन्जार बाथ्रा जेराव जों थांनो हायाब्ला जोबोर गिथावना सिटुवेशनाव जों मोनहैगोन मानो दिनै बेखौ रायलायदो जों बेनिखायनो थामथिम जोंनि फिसा फिसौफोरखौ बुथारनायखौ जों लुबैया बे रेपसारावनो थांनायखौ लुबैयो जेराव गोथार जिउ गैयि सम बियो गोथार जिउआ लांखोजाबाय जेराव जों फोथायबानो मोनहैयोमोन बे चार्च पेरियडआव गोथार मा होनदों आत्मानि दिनाव नाथाय बेयाव आत्मा गैया थैग्लुंनाय बुथारज्लायनाय गावजों गाव बिदाया फंबायखौ फंबाया बिदाखौ ओरैबायदि सम जेराव नों बोरै ख्रिस्टनियाव गसंना थानो जेराव आत्मा गैया
फारसेथिं सरकाराबो नोंखौ एटाक, फारसेथिं गामिफोरनि आयेन कानुन समाज बिदा फंबाय गावजों गाव बुथारलायनायाबो एटाक। माबेयाव नों थावरिनो हानो? एसे सान ख्रिस्ट' बिश्वासिफोर, एसे सान बुजिनो नाजा। बे बोसोनखौ रायलायनायनि उनाव जों एसे स्टेप मोनसे बारायनो हानाय बायदि फोथायनायाव गोग्गोम सिरि मोनना थानो हानाय बायदि बिनि थाखाय जों रायलायदों। मा जागोन बेखौ देखायखादोबा, मुभियाव जों नुखादोबा, बेखौ नुनायनि उनाव जों थाम थिम जानो जोंहा जिउआव दंना गैया? आरो थाम थिम जानो रोङाखैब्ला बेयाव जुदि थांनांगौब्ला हाबाब नोंसो मिथिसिगौ। इसोरा बोरथों जाहाथे जों बेयाव मोनहैया, नाथाय जों जुदि बेयाव मोनहैबा माबायदि समयसा जागोन। आरो बासायजानाय एसेल' दै, बेखौबो बुजिखा। गोबां मानसिया गुसेब लामाजों थांनायाव राजि नङा दिनैनि गिर्जानि सिटुएसनफ्रा गुवार लामाजों, बेनिखायनो जिसुखौ गुसेब लामाजों हां। बेयाव खस्थ' दं, नाथाय थांना मोनहैबाथाय सोरगोनि सुखुनि थावनि। आमेन। मेथाइयावबो दं। बेनिखायनो जोबनाय दिनाव गोबां मानसिफ्रा फोरबो होननानै बुंगोन, नाथाय आफानि गोसो बायदि मावनाय मानसिफोराल' सोरगोआव हाबनो मोनगोन। माथिउनि 7:21-22 बेयाव फरायबा जों मोनलाङो। आरो गोबां मानसिफोरा बुंदों जोंनि मुंनि बोसोन बुंदोंमोन, जोंनि मुंनि हिलिं मावदोंमोन, प्रिचिं मावदोंमोन, प्रफेसि बुंदोंमोन, भुत होखारदोंमोन। बैबायदि ग्रुपनि मानसिफ्राबो बुंगोन आं नोंखौबो सिनाया, आं नोंखौबो सिनाया होनना बुंगोन। प्राइजों मानो बिदि बुंदों? आफानि गोसो बायदि मावग्रा बेक्तिफोर नोंखौ सिनाया होनना बुंदों। जों हिलिंखौ जुदि इसोर सानोब्ला, जों जुदि प्रफेसिखौ इसोर सानोब्ला, एडमायार जुदि नोंनि जिबनाव बे जायोब्ला, इसोर जायोब्ला, बे इसोरा नोंनिफ्राय मानो? बे इसोरा नोंनो संसाराव बोर होगोन। मानोना नों मावदों नालाय, खामानि मावबा हाजिरा मोनखायो। मानो नोंनो बोर होदों? बे बोर होनायनि जाहोना जाबाय बे संसाराव नोंनो नांखागौलाय बेखौ, नाथाय बेयाव बेहा गैखाला नालाय, बेनिखायनो बोर होयो समाव। ओंखायनो फै जों थाम थिम जानि। आदार टपिक बियो, गुबुनाव जों बारायसे थाङा। नाथाय जों दिनै बेयाव रायलायबाय दं नैथि सिलखौ बख'नायावबो डेन्जार सिटुएसन जागोन। मिथिबाय? डेन्जार सिटुएसन जागोन। आरोबाव जों बेखौ बारनायनि थामथि महरखौ जों खेवबावनो थांसै। थामथि महरखौ मा होनदों? नायबावनो थांनोसै। थामथि महराव मा दं? बेनि सोमोन्दै जोङो सावरायनो थांसै दिनै। इसोरा जोंखौ मदद खालायथों। बेनिखायनो जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो ओरैबायदि मोनसे पर्जाजों जिउ खुंबोनो जों नाजानांगोन आंनि आंगोफोर। नङाबा बे दिना जोंनि जिबनाव फैगोन मोनसे गिथावना दिन, जाय दिनाव जोंनि फिसा फिसौफ्राव सुथुरनि आखायाव खुथार जागोन, जेराव जों बुथार जागोन। बेनिखायनो जोंनि गथ' गथायफोरखौ थाम थिम खालाय। जोंनि गथ' गथाय बेनि बिसय जों साननांगोन। जों गाव गावनि बिसय सानलायनांगोन दिनैनि दिनाव। नङाब्ला जों बहुद नैबे नैथि जेब्ला महर बेखेवगोन बे बिपदाव गोलैगोन। मिथिबाय? आरो जों मोनसे स्टेप नायबावनि बे थामथि महरखौ जों नायबावनि। बे थामथि महराव मा जादों? जों बोसोनावनो दं, बोसोनखौ क्लियार फरायलांबाय दं। जों बेलेगनिफ्राय रायलायाखै। अके, जास्ट मोनफा मोननै थाखुमाना थानाय मिनिंखौल' आं बुजायदों। बे बाइबेलाव दंखायो, फरायबानो मोनो। ना फरायनो बानानैसो नोंसोरो? बेनि उनाव मेन्दा बिसाया थामथि महरखौ सिफायबाय। आरो आङो थामथि गोथां जिउखौ बेबायदि बुंनाय खोनाबाय। थामथि जिउ गोनां ओरैबायदि बुंनाय खोनाबाय, फै। बेबो मोनसे आरोबाव जाथाय जालायसै बुहुमाव। 7 बोसोरनि क्लेस्ट, बेथ' नर्मेल सोलिलांबाय दं, नर्मेल। अब्लाबो नर्मेल माबायदि समस्या नाय। बेखौ स्मल मोनसे ट्रिबुलेसन, फिसा संकटल' होनना साननानै ला। आरो फैबावगौसो गाराय दै बेसे। दा एन्टिख्राइस्टआ गावनि रायजोखौ इस्टाब्लिश लुखांनो थाखाय, गायसननो थाखायसो बे मावनाय प्लानिं। इसोराबो जोंखौ साजा होगोन, एन्टिख्राइस्टआबो गावनि अधीनाव लांनो जोंखौ नाजाबाय थागोन। नाय बुहुमाव ओरैबायदि टेकनिकजों बे संसाराव। थामथि महर बुनानै सासे जिउ गोनां प्राणिया बुंबाय, फै। आं नायबाय थानायावनो, आंहा ज' होनना बुंदों, आं नायबाय थानायावनो मासे गोसोम गराय ओंखारबोबाय। गोसोम गराय, बेहाबो मिनिं दं। मानो? गोसोम गरायनि ओंथिया जाबाय इन्डिकेट ब्लेक, सेडनेस, दुखु। बे गोसोम गरायनि ओंथिया जाबाय दुखु। बे दुखुखौ बुंदों। आरो अभाबनि दिनबो फैगोन बे माबायाव, बेखौ बुंदों अभाबनि दिन। बेयाव आङो मस्ट अफ द टाइम आङो मोनसे विलियमस्टन गाइडलाइन बाइबेलखौ विलियमस्टन गाइडखौ जों बाहायो, कमेन्ट्रिखौ। आं बेयाव बुंदों थामथि सिलाव ब्लेक हर्सनि ओंथिया जाबाय फेमिन, आंखाल, दुखुनि दिन, बेबायदि बुंदों बेयाव। आं बेखौबो बाहायो। नोंथाङा बे बिजाबखौबो फरायबा गोबां हेल्प मोनगोन, नायगोन।
बेयावबो दं रोखा रोखा लिरनाय एकदम नक्टन बेखेवजोबनानै होनाय दं आरो आं बेखौ बाहायो प्लास गोबां मेटेरियेल बाहायो जायनि जाहोनाव बे मेटेरियेलफोरखौ आं दिनै नोंथांमोननो बेनि थाखाय आं खायसे खोथाफोरखौ बुंनो हानाय इसिबांनो बोलो होनाया इसोरा बोरोथों जों मिथिबाय थार्ड सिलखौ जेब्ला बे थामथि महरखौ जेब्ला बेखेवो बेयाव मोनसे गोसोम गरायाव गाखोबोनाय सासे व्यक्ति नुबाय आङो नायबाय थानायावनो मासे गोसोम गराय ओंखारबोबाय बे गरायाव गाखोनायनि आखायाव मोनसे थौलि दं सुनाय थौलि फाल्ला सेरदागा मोनसे थौलि दं आरो आङो 4 गोथां जिउफोरनि थामथिखौ बेबायदि बुंनाय खोनाबाय सासे सानसेनि हाजिरा माने हाजिरा केजिसे गम एबा केजिथाम बार्लि नाथाय अलिभ बिफां आरो द्राक्षा बिफां बागानखौ आद्रि दा खालाम आं गोबां कमेन्ट्रिखौ नायबाय बे कमेन्ट्रियाव बेखौबो बुंदों माने द्राक्षा बिदै आरो द्राक्षा बागान आरो अलिभ आरो द्राक्षा बागानखौ आद्रि दा खालामनायनि ओंथिखौ आङो बुहुमाव केशलेसनि सोमोन्दै आं फरायनो मोनदों बुहुमाव सानसे थाखा फैसा बिलाइ गैयै जागोन केशलेस जागोन जेरै जोंनि क्रेडिट कार्ड बायदियाव जोंहा मा दं फैसा बेंक बेलेन्सआव थायो आखरावनो अनजिमायावनो थायो नाम्बारावनो थायो बिदि अबस्था जानायखौ जों बेयाव नुनो मोनदों आरो जों बेयाव जों सोलोंनो हायो जेब्ला बे थामथि महरखौ बेखेवो बुहुमाव अभाब सानसेनि हाजिराया केजिसे गमनि थाखायल' जागोन होनना बुंदों सानसे हाजिरा मावना 500 थाखा मोननाया सेरसे माइरंनिल' जागोन आरो बे सेरसे माइरंनिल' जागोनबा अभाबनि दिन होनना बुंदों फेमिन आंखालनि दिन फैगोन होनना बुंदों ब्लेक गोसोम गराया आंखालनि दिनखौ रुजुदों ओरैबायदि आंखालनि दिन फैगोन बे आंखालनि दिनखौ जों मिथिगौ लेमेन्टेसन बिजाबावबो लिरनाय दं मोजाङै दुखुनि दिन दा जोंनि फिसा फिसौफोरनो जों मोजां जाहोयो बै दिनफोराव ओरैबायदि आंखालनि दिन फैगोन जेराव हारा बिगुर महरफोरा रानलांजोबगोन होननानै लेमेन्टेसन बिजाबाव लिरनानै दोनदों आंनि आंगोफोर बिराद सिरियास मेटार रानख्रबलांजोबगोन दिनैबो प्रेजेन्ट मोमेन्टआव माबायदि आंखाल जाजों देशफोराव जों नुनो मोन्दों पाकिस्तान नेपाल श्रीलंका आरो आफ्रिकानि खायसे सोहोरफोराव जों नुनो मोन्दों बेसे आंखालनि दिन समालियाफोर बायदियाव आफ्रिकानि खायसे खायसे देशफोराव ओरैबायदि आंखालनि दिन बेबायदि सिचुवेसनखौ बाइबेलावबो जों नुनो मोन्दों आरो बेबायदि मोनसे गेदेर आंखालनि दिन फैगोन आंनि आंगोफोर बे दिनाव जोंनि गथ' गथायफोरनो मोजां हि गानो होनाया गासैबो गैया जानानै मोनसे सिचुवेसनाव फैगोन बिबायनाबो मोनजायै सिचुवेसनाव लाजारनि परिस्थितिनि गेजेर बायदि फैगोन जोंना बिबायना जानाय ओंखायनो आंगाफोर जोंनि फिसा फिसौफोरनाव बे आंखालनि दिना फैनायखौ लुबैयो नामा लुबैयोबा नों 7 year ट्रिबुलेसनाव थालांबा नों बे बिपदाव गोलैगोन नाथाय जोङो रेपसाराव जुदि सिखाव बायदि लाना फैनाय समाव बे दिनैनि मुगायाव फोथायनाय आरो बाप्तिसिम आरो फोथायनायनि गेजेरजों लाबानो सोरगो मोनहैयो बिनि बोसोनखौ फालिबानो मा दं नाथाय जोंनि मोदोमनि खायसे सेल्फिश वे बे मोदोमनि सेटिसफेक्सननि थाखाय लुबैनायनि थाखायसो जों दिनै इसोरखौ तिरस्कार नागारनानै जों दिनै अहंकारै जिउ खुंनायनि जाहोनाव दिनै जों इसोरनि रागाया फैगोन आरो बे व्यक्तिफोरा मा इसोरनि रागाखौ बेनि थाखायसो मोनदों आरो बे बुहुमखौ मानो दिनै बेबायदि साजाजों इसोरा धंस खालामनो नागिरदों फोसाबनो नागिरदों बे बुहुमा पापजों बुंफबनायनि थाखाय बे रेपसाराव गावनि फिसाफोरखौ लांबाय बे बुहुमाव पापी मानसिफोरा थालांबाय अन्धबिश्वास मानसिफोरा थालांबाय बेनिखायनो बे बुहुमखौ सावग्लिजोबनानै गावनि रायजो फसंनो थाखाय बियो मा होनदों बुहुमखौ फोसाबगासिनो दं जिहेतु 1000 बोसोर रायजो खुंफैगोन 7 बोसोरनि उनाव बेनिखायनो बेखौ फोसाबनानै गाज्रिखौ नागारजोबनानै पुरा गावनि रायजोखौ इस्टाब्लिश खालामनो बेबायदि महाक्लेशखौ लाबोगासिनो दं बे पलिटिकेल पावार हिसाबै एन्टिक्राइस्टआ लाबोदों अभाब आंखाल संसाराव गासैखौ कन्ट्रल खालामजोबनो नागिरदों बियो इसोरनिफ्रायबो बे साजाया मोनफैदों अभाब आंखालनि दिना बेनिखायनो आंनि आंगोफोर बे अभाब आंखाल दिनाव जोंनि फैसाफोरा नटआव थानाय नङा केशलेस जागोन डिजिटेल मबाइलफोराव जेरै नेटआव जोङो दिनै बेंक बेलेन्स जों नुनो मोनो बेलेन्सआव जागोन माबा मोनसे बायनो गोनांबा थुना हरबानो जायो माबा मोनसे अनलाइन खालामोबा थुना हरबानो जायो सर्दुब केशलेस मानि जानो थांगासिनो दं जोंनि इन्डियाबो बेखौ सरकारनि सम निउसफ्रावनो जों मोननो हायो प्रेज द लर्ड
बेफोर मा इन्डिकेसन बबे इसारा बबे दिगजों थांगासिनो दं जोंनि बुहुमनि थासारिया एसे गोजौनिफ्राय नाय एसे गोजौनिफ्राय बाइबेलाव गोबां उदाहरन दं जाय उदाहरनखौ दिनै आं नोंसोरनो बुंजोबनो समाव बावो थालाङो बिदि नाथाय गोबां उदाहरन दं जोबनाय मुगानि बिदिन्थि आरो बेनि सोमोन्दै बुंनाय आरो बेनि गेजेराव जों रायज्लायनोसै बे समाव अभाबनि दिन थैग्लुंनाय बुथारजुंनाय अभाबनि दिन आरो ब्रैथियाव मा बेखौ जों रायज्लायनि समा जोंना गोबाव फार्स्ट थाङाबा जोंहा गोलावद्राय जागोन नोंथांमोनहाबो बागोन खोनासंनायाव ओंखायनो नाय खोनासं जास्ट दिनै घन्टासेनि क्लास होना सानना ला बेखौ घन्टासेनि क्लास अके ब्रैथिखौ जों नायनोसै थप बारलांसै बिनि उनाव मेन्दा बिसाया ब्रैथि महरखौ सिफायबाय आरो ब्रैथि गोथां जिउआ बेबायदि बुंनाय खोनाबाय प्राणी साब्रैनि सासेया बुंबावबाय लास्टआ आं नायबाय थानायावनो फुरगेवगेव मासे गराय नुबाय फुरगेवगेवनि ओंथिया जाबाय जों मोननो हायो बेयाव मा होनदों पिल हर्सनि ओंथि दं बेयाव जाबाय थैग्लुंनाय दावहा आरो जुनारजों मा होनदों मोनसे थैनाय मा होनदों सिन होनना बुंदों आरो बिनि फुरगेवगेवनि मेन मिनिंखौ जुदि जों नायनो थाङोब्ला इसोरा बोरोथों जों स्टेप बाय स्टेप थांनि मोनसेबो टपिकआ जाहाथे मोनसेबो मिनिंआ जाहाथे थालाङा बेनिखायनो जोङो सावरायलांबाय थानि फुरगेवनि ओंथिया जाबाय थैनाय डेथ मोनसे माबाखौ लाबोदों इसाराखौ लाबोदों मिथिबाय गुफुर फुरगेवगेव जना बुंबाय बे जाबाय गोथै होनना बुंदों दावहानि गोथै फुरगेवगेव मासे गराय नुबाय बे गरायाव गाखोनायनि मुङा गोथै आत्मानि गोथै मोदोमनि गोथै जिखुनु गोथै पावारनि गोथै गासैबो धंस खालायलांगोन इयो गोथैफोरनि रायजोआ बेनि उन थांफादों आत्मिकतानि रायजोआबो जोबलांबाय बुथारबाय सिथारबाय दानथारबाय दावहा गोथैफोरनि रायजोआ बेनि उन होनना बुंदों बिसोरो बुहुमाव थानायफोरनि फानब्रैनि फानसेखौ दावहाजों आंखालजों रगजों हाग्रानि जुनारफोरजों सिथारनो बोलो होबाय माजों थैबाबो थैख'हायै मानसि दंना बुहुमाव बेनिखायनो माजों दावहाजों आंखालजों जुनारजों रगजों बेमार आजारजोंबो थैग्लुंनाय ओरैबायदि मोनसे मा होनदों इसोरनि रागाया बे बुहुमाव फैबाय जाय बे 7 year ट्रिबुलेसनाव थालांगोन आंनि आंगोफोर जोंनि ख्रिस्ट' फिसाफ्रा गोबां गुसु जालांबाय बेनिखायनो जों गियो बेयाव नों हाबहैनांगोन नामा एसे सान ओंखायनो जोंनि फोथायनायखौ लानानै जिउआव सिरि मोनफिननायनि सम फैदों बे दिना फैयै सिगां नोङो सिरिमोन थामथिम जा गिर्जायाव थांफिन खेमा ला इसोरा खेमा होगोन नों जेखि पाप मावा इसोरनियाव नों लाइफ टार्निं जानाय जिउ खुंदो सरि लाइफ नङा टार्निं लाइफ जिउ खुंदो इसोरा खेमा होगोन बे सारि बिपदानो मा होनदों सातनि जिथु 7 नाम्बार सिलखौ बे मेन्दा बिसाया ब्रैथि महर बुनायखौ जेब्ला खेवो थैग्लुंनाय दावहा एखेबारे गावनि कन्ट्रल खालामनो आंखालबो बेमारबो माबोरै थानो जों मिथिगौ बुहुमाव बुथारखौ नाय मानसि दं नालाय बुथारलांगासिनो दं अहंकारफोरखौ बुथारलांगासिनो दं जों मिथिगौ संसाराव नै 2026नि बायदिबा 8.3 बिलियन मानसि दं सेन्सास बायदिसो खिन्थु सेन्सासनि बादैबो बुंनो थाङोबा 9 बिलियनसो मानसि दं आरो बिलियननि खोथाखौथ' मिथियो जों क्रर मिलियन बिलियन 1 मिलियनाव जुदि 10 लाख 1 लाख 10 लाखजों 1 मिलियन आरो बिलियननि खोथाखौ सानना नाय नों 100 कौटिजों 1 बिलियन जोंनावनो 143 ना बेसे 35 लाख मानसि दं 100 कौटिनि सायाव मानसि दं बासायजागोना बेसे 100 जनाव इसोरनि फोथायग्राफोरा बासायजागोना 20 जन बाखियाथ' बेयावनो आरो बेनि गेजेराव नों दंना गैया सान जायहा रेडि जाना दं बिसोरो 80 जनानो दंबावो फोथायिफ्रा नामदारि ख्रिस्टियानफोरा बिसोरबो माबायदि बुथारलांगोन बुहुमाव आरो बुहुमाव एसेबां मानसि दं बुथारखौ नाय होनना बुंदों बे आधा खावसे बुथारबाय बे समावबो नाय आधा खावसे बुथारदों नाय आधा खावसे बुथारदों 3.5 बुथारदों आधा खावसे एखेबारे बुथारग्लुंदों 1/4 बाहागोखौ बुथारदों
दा बुथारबाय बिसोरो बुहुमाव थानायफोरनि फानब्रैनि फानसेखौ दावहाजों फानब्रैनि फानसेखौ दावहाजों 100आव प्राय 70सो जागोन 70 ना 100 बेसे जागोन 70 फानब्रैनि फानसेबाथाय जायखिजाया 50 50 25 75 खौनो दांख्लायबाय आरो 75 दंबावसो खाचाक खाचाकखौ बुथारलांगासिनो ओरैबायदि बुथारदों थद्रुब बेबायदि मानसिफोरखौ सिथारलांगासिनो दं बे क्लेशाव आरो बेनि उनाव नायबाय थानायावनो आरोबाव बेखौ जेब्ला बे थांबाय बेनाव दथि सिलखौ जेब्ला नायो दर्शन नुयो बे समाव ज'ना मानदों जेब्ला मेन्दा बिसाया बाथि महरखौ सिफायो अब्ला इसोरनि बाथ्राखौ फोसावनो आरो साखि होनायाव जायफ्रा सिथारजादोंमोन बिसोर बयबो जिउफोरखौ आङो बिन्दोनि सिगाङाव नुबाय बिसोरो गोबारै हज्रिनानै होनदों गोथार नंगौ बोलोग्रासिनथार फोरबो जोंखौ सिथारनाय फाल्थानि थाखाय बे बुहुमाव थानाय मानसिफोरखौ नोङो माब्ला बिसार खालामनाय साजा होगोन बेबायदि राव खोनादों सोंनाय मोनसे खोनादों आरो बिसोर साफ्रोमबो रौ रौ गुफुर गस्ला गांफा गांफा होबाय आरो बिसोरखौ होनबाय नोंसोरो लोगो लें आरो बिदा फंबायफोरनि सिथारजानांगौनि नोंसोरो दाबोसे थाबावनाय एसे थाबावनाय फोथायनायजों जायखिजाया बासायजानाय मानसिफोर आरोना आरो बे बासायजानाय मानसिफोरनि माने लिस्टबो दङ बेयाव जों नुनो मोन्दों इजराइलनि पदआव दंखायो आरोना 7-9 जों फरायदों बे पद दे बे पद बेयाव जों नायबा क्लियारै जों नुनो मोनो माबोरै मादों इसोरनि सायख'जानाय मानसिफ्रा इसोरनि मेन्दा फिसानि सायख'जानाय मानसिफ्रा बेयाव माने रौ रौ रावखौ खोनानो मोन्दों आरो बे सायख'जानाय मानसिफोराव इजराइलनिफ्रायबो दं इजराइलनिफ्राय 1,44,000 सायख'जानाय व्यक्तिफोर दं बे ट्रिबुलेशन पिरियडआव इसोरनि सायख'जानाय मोनफ्रोमबो 12टा ट्राइबनिफ्राय 12,000 जों 12टा ट्राइबखौ मिथिगौ जेकबनि 12 जन फिसालाफोरखौनो 12टा जाति जों इजराइलाव दिनै जों नुनो मोनो खोनायो बे जाबाय जुदाइ फोलेरनि रिउबेन गाद आशार नाफ्ताली मानासे सिमन लेभि इसाकार जेबुलुन बेन्जामिन बे 12 जन व्यक्तिफोरनिफ्राय 12टा ट्राइब उजिदों जेकबनि 12 जन फिसालाफोरनिफ्राय 12टा जाति उजिदों दिनै इजराइलाव जायखौ जों नुनो मोन्दों जिउस धोरोमनि मानसिफोरखौ अके जिउस मानसिफोरखौ दा बेनिफ्राय 1,44,000 मानसिया सिल बुजाखाना दोनदों बेयाव बेखौ जना नुनो मोन्दों दर्शनाव आरोबाव बिनि उनाव नुबावदों मा नुदों गुफुर खसाब गाननाय गेदेर दाफा दर्शनाव नुबाय दं बियो मानदो सेबान जेब्ला बे सिलखौ 5 सिलखौ बेखेवनो बे नुनो मोन्दों गोबां रौ रौ गुफुर गाननाय मानसिफोरखौ बे नुनो मोन्दों आरो बे समाव बेयाव बे मानसिफ्रा गोबां सैनांनाय गुसेब लामाजों हान्थिनाय फोथायनाय मुगैजानाय नासयजानाय बुथारजानाय बेबायदिजों फैनाय रौ रौ व्यक्तिफोरखौ नुनो मोन्दों इसोरा बेबायदि मानसिखौ आरो बे लास्टआव बुंदों माना सिंहासननि गेजेराव थानाय मेन्दा बेसाया बिसोरनि लावखारमोन इसोरानो बिसोर जिसु ख्रिस्टआनो बिसोरनि बासायगिरिमोन बेबायदि व्यक्तिफोरखौ नुनो मोन्दों बेयो गोथां दैनि दैमुमोन बिसोर दैदेनलाङो बे गोथां दै इसोरा गुमदिंनायखौ मोन्दों गावनि बासायगिरि इसोरानि बासायगिरि बिसोरनिखौ बुंदों आरो इसोरा बिसोरनि मेगननि थरफ्रोमबो मोदैफोरखौ हुगारनानै होदों थरफ्रोमबो मेगननिखौ हुगारना होदों बे रौ रौ मानसिफोरनि मेगननि मोदैखौ इसोरा हुगारनानै होदों जों बे संसाराव जेमान दुखु दाहा फोथायनानै जेखि अबस्थायाव थाया मानो बे संसाराव जेखि अबस्थायाव थाया मानो लाजारा जेखि अबस्थायाव थाया मानो बे इसोरखौ जेरै नागिरदों जोंबो जुदि बेबायदि संसाराव जों नागिरबा सानसे जोंनि थैब्लाबो थांब्लाबो जेखि बोर मोनबाबो मोनाबाबो बे संसारनि गारि मथर बांला जब मोनबाबो मोनाबाबो गेदेर बेमार आजार बिनानै मोनबाबो मोनाबाबो गेदेर फोथायनायजों जुदि इसोरखौ जों जुदि फोथायनानै थांनो हायोब्ला लाजार बायदि सानसे इसोरा जोंनि मेगन मोदैखौ हुगारनानै होगोन होनना बुंदों आखखा आसु मेगननि मोदैखौ हुगारनांगोन one day God will wipe our tears बेखौ जों हास्थायनांगोन बेखायनो आंनि आंगोफोर बेयाव जाबाय मेगननि मोदैखौ सानसे हुगारनानै होगोन मा नोंबो मेगननि मोदै हुगारजानो लुबैदों नामा इसोरजों 7 year ट्रिबुलेशन जानायनि सिगां दिनै फोथायनायनि सम इसोरा जोङो बे समखौ होदों फोथायनो होदों जों फोथायनो मानो हाया जायहा फोथायगोन बे बासायजानायखौ मोनगोन नाथाय जों फोथायाबा आरो बेनि उनाव जों नुनो मोन्दों दथि महर
बेनि उनाव मेन्दा बिसाया दथि महरखौ सिफायनाय नुबाय। दथि महरखौ बेयाव जाबाय इसोरनि थाखाय थैनाय बेक्तिफोरनि जिउखौ बे नुदों दै। थैनाय बेयाव जाबाय इसोरखौ फोथायना थांनायफोरखौ, रौ रौ खसाब गाननाय इसोरनि बासायजानाय मानसिफोरखौ। बेनाव दथि महरखौ बुनायखौ खेवनानै नुलायबाय। दथि महरखौ बे दथि महरखौ खेवनायाव बे नुबाय। बेनि उनाव मेन्दा बिसानि दथि महरखौ सिफायनाय नुबाय आरो गोब्राबथार बांग्रिं मावबाय, गेदेर बांग्रिं मावबाय। साना खोमसि जाबाय, साना खोमसि जालांबाय। बेबायदि निउसफोरा सम सम जोंनाव फैखायोआनो। सान अखाफोर खोमसि जानाय, माबा जानाय, थै बायदि जानाय अनेक दं। निउसाव जों नायबा नुनो मोनो, गुगोलाव टाइप खालामबा डेट फिक्स गासै निउसाव फैनायखौ जों नुनो मोनो। आरो बांग्रिं मावबाय, साना खोमसि जाबाय, नखाफोरा थै बायदि गोजा जाबाय, गोब्राबथार बार बारनानै गोथां दुमब्रु फिथाइ बिफांनिफ्राय सिरिनाय बादि हाथरखिफ्रा हायाव गोग्लैबाय। हाथरखिफ्रा हायाव गोग्लैबाय बुहुमाव। आयु मा सम जागोन बेयो एसे साननानै नाय। नख्राङा लेखा बिथन बादि थन जानानै गोमालांबाय। थरफ्रोमबो हाजो दिपफ्रा गाव गावनि जायगाफोरनिफ्राय दोरोदलांबाय। बेसे गिथावना दिन बियो। बुहुमनि राजाफोर, सासनगिरिफोर, रोंनांग्राफोर, गाहायफोर, धोनिफोर, बोलोग्राफोर, मानसिफोर, गासै मानसिफोर, लें एबा गहो जानाय बयबो दन्दरफोर आरो हाजो सायाव अन्थाइ दन्दरफोराव खारखोमाहैबाय। बिसोरो हाजोफोर आरो अन्थाइ गेदेरफोरखौ होनबाय, जोंनि सायाव गोग्लैसिनदो आरो जायहा सिंहासनाव जनानै दं बिनि मोखांनिफ्राय आरो मेन्दा बिसानि रागानिफ्राय जोंखौ खोबथेदो। मानोना बिसोरनि गिथावथाव साना सौफैबाय आरो बिनि सिगाङाव सोर गसंनो हागौ? बे बिपदनि दिना सौफैबाय, सोर गसंनो हागौ? ओरैबायदि बिपदनि दिन, बांग्रिं, हाथरखि हाला गोलैनाय, एस्टेरियड ना मा होनो बेखौ, बायग्लि बुग्लि गोलैनाय। जों दिनैबो नासानि सम सम डिक्लेयार होयो सानसे बेफोर सौग्राव फैगोन होननानै जों निउसफोरावबो मोनो, नासाया डिक्लेयार होयो। दा बेफोरबायदि बुस्थुआ जानो गेदेर बाथ्रा नङा। बेफोर गासैबो जोबनाय मुगानि थाखाय सिन्दोन खोन्दो, जायखौ जना दर्शनाव नुगासिनो दं। जना दर्शनाव नुगासिनो दं। मान बिपद। आरो नैथियाव जाबाय एसे इन्टारफेल, जेरै सिनेमा नायबाय थानाय एरभादेस रखम बे इन्टारफेल। बेयाव जा इजराइलनि सायख'जानाय, आं दसे आवगायावनो एसे सिगाङाव बुंलांदों बेनि खोथाखौ एसे लगायनानै, बाथि सिलनि खोथाखौ एसे लगायनाय बेयावनो बुंलांदों। खिन्थु बाथि सिलनि घटनाया बेयाव सायख'जानाय इजराइलनि 1,44,000 आरो इजराइलनि सिल बुजाखानाय जातिफोर आरो लोगोसे बिनि रौ रौ गुफुर गाननाय पसाकफोरनि बासायजानाय गासै फोलेर जातिनिफ्राय बेखौ जों नुनो मोनगोन बेयाव। आरो बेयाव मेगननि मोदैखौ हुगारनानै होगोन होनना बुंदों। ओंखायनो आंनि आंगोफोर, बेयाव मेगननि मोदै हुगारजानो जों दिनै गोसो दंब्ला इसोरखौ फोथाय। आमेन। बेनिफ्राय आरोबाव जों नुनो मोनबाय, बे जेब्ला 6 आरो 7नि गेजेराव जि जानाय जि इन्टारफेल मोनसे दर्शन एक्सट्राय जना नुदों। बे दर्शनाव जाबाय बासायजानाय मानसिफोरनि, सिल बुनाय मानसिफोरनि बासायजानाय, इसोरनि बासायजानाय बेक्तिफोरखौ, बेखौ 7थि महर खेवि सिगां 6थि आरो 7थिनि गेजेराव मोनसे इन्टारफेल, मोनसे थाद'नाय मोनसे दर्शन नुदों। बे जाथाय जायैनि सिगां मोनसे आरोबाव मोनसे एक्सट्रा दर्शन नुदों। बेखौ बेखेवनायखौ जों नुनो मोनदों बेयाव। बे सायख'जानाय मानसिफोर आरो इसोरनि बासायजानाय गासै फोलेरनिफ्राय बेयाव नुनो मोनदों। जायहा रेपसाराव थांबाय, जायहा सैनांबाय, जायहा थैनांबाय खृष्टनि थाखाय, बेयाव बे दर्शनाव नुदों। बेनिखायनो आंफोर बे क्लेशफोरा जानायनि उनाव बे स्टपखौ मानो खालायदों? गोसो सोलाय। मानो गोसो सोलायाबा नै 7 सिलखौ बेखेवगोन। 7 सिल सेकेन्डआव ओरैबायदि बिपदनि दिन फैबावसिगोन। बिथ' 1 एबा 2 रखम बाव एखेबारे सैनांनाय दिना बारायलांसिगोन। बेनो जेब्ला 7 सिलखौ बेखेवो, जों 7 महरखौ जेब्ला बेखेवो, बेखौ जों नायनो थांनि। 7 महरखौ बेखेवनाय समाव मा नुदों? मा नुदों? 8नि 1आव नायबा जों नुनो मोनो। नाय, बिनि उनाव मेन्दा बिसाया जेब्ला 7थि महरखौ सिफायो, अब्ला आधा घन्टासो सोरगोआव स्रि जादों। आधा घन्टासो जेब्ला बेखेवो, स्रि। ओरैबायदि मोनसे बिपद फैगासिनो दं। मा बियो? जना नुबाय आधा घन्टासो सिरि। भयंकरनिसाय भयंकर आरो बाव मोनसे सिटुएसन फैदों नालाय, आधा घन्टासो सोरगोआव सिरि। बेबायदि दर्शन नुदों बियो। 7 सिलखौ नैबे 7था महर बुनाय, 7 नाम्बार महर बुनायखौ जेब्ला देखायनो थांदों, बुहुमाव मा जागोन बे सिनारिखौ सिरि थाबाय। आरो बे 7था महर बुनाय जेब्ला सिनारिखौ जेब्ला बेखेवनो थांनायखौ नुयो, अब्ला सिरि बुहुमाव जाबाय।
आरो बेयाव मा जादों नाय खोनासं बे समाव इसोरनि सिगाङाव गसंनानै थानाय सास्नि आखुफोरखौ आङो नुदों सास्नि आखुफोरखौ नुबाय बेखेवनाय लोगो लोगोनो बे सातथा लास्ट नाम्बार लेखा बिथोनखौ बेखेवनो सातथा आखुफोरखौ बे नुबाय सातजन स्नि आखुफोरखौ आं नुदों बिसोर साफ्रोमबो साफा गंफा गासै गंस्नि बिगुरफोरखौ होबाय बिगुर माने फेम्फा सुसिगोन इसोरबो मा मावनो थांगासिनो मिथिया खिन्थु सातथा आरफुआ फेम्फा लानानै ओंखारबोनायखौ बे नुबाय महासरित खालायनो सिगनेल होनो थांदों मिथिया बिपदनि दिन आरो गुबुन सासे आरफुआ फैनानै बिन्दोआव गसंफैबाय इसोरनि सिगाङाव बिनि आखायाव दुना खावग्रा सनानि गंसे खुरि दंमोन आरो सिंहासननि मोखाङाव सनानि बिन्दोआव इसोरनि मानसिफोर आरज खालामनायजों लोगोसे बावफानो बिनो गोबां दुना गथायबाय इसोरनि मानसिफोरनि आरज खालामनायजों लोगोसे दुना खावफुनाय उखुन्दैया आरफनि आखाइनिफ्राय इसोरनि सिगाङाव खुलांबाय दुनाया खुलांबाय आरो आरफआ दुना खावग्रा खुरिखौ लानानै बेयाव बिन्दोनि अरखिखौ बुंजासे दोननानै बुहुमाव गारहरबाय आरो सोगोमनाय खोरोमनाय मोफ्लामनाय आरो बांग्रिं मावबाय आरो गेदेर बिपदा जासिगोन सोरगोदूतआ बे दुना खावफुनायखौ बुहुमाव गारना हरबाय बेखौ नुगासिनो दं जना नुगासिनो दं ओमफ्राय सातथा आरफआ फैबाय फेम्फा लानानै बिसोरबा मा खालायनो थासिगोन बेयाव जों सावरायगोन सातथा आरफआ जेब्ला सातथानि सासे आरफआ जेब्ला फार्स्ट नाम्बाराव सुगोन मा बिपद जागोन बेयाव जों सावरायनो थांसिगोन दा बेनिखायनो गाबोनो जों बेखौ जों सावरायगोन गाबोनो दिनै बेखिनियावनो इसोरनि बोरा जों साफ्रोमजों लोगोसे थागोन बे जाबाय सातथा मा होनदों सातथा रोखोमनि लेखा बिथनखौ मा होनदों बेखेवनो थांनायाव सातथा रोखोमनि बिसोनखौ जेब्ला नुयो बिपद समयसा थैलुंनाय बेमार आजार दमन खालायनाय हाबाब बे दिनाव जुदि नोंनि जिउआ थानांगौबा बेनिखायनो जों दिनै गोसो सोलायनायनि सम गोसो सोलायनानै इसोरनि रायजोआव फैनायनि मोनसे खाबु बियो बे जोंखौ वार्निं होदों जों जुदि गोसो सोलायाबा सानसे जों बेयाव थांनांगौबा हाबाब राजा मन्त्रि एमएलए गासैबो हाजो खंखराव हाबहैदों होनना बुंदों थाखुमादों गवाखै बे साजानिफ्राय रावबो मोदायनिफ्रायबो एन्टिक्राइस्टनि रुलनिफ्रायबो आरो गोजौ सान अखाफोर हाथरखि इसोरनि पानिशमेन्टनिफ्रायबो नों माबोरै बासायनो बे इसोरनि रागानि दिन होनना बुंदों 7 बोसोरा बे महाक्लेश संकट का दिन आने से पहले अगर हम लोग विश्वास नहीं करेगा तो कितना दुख का दिन है बेनिखायनो जोंनि गथ' गथायफोरखौ जों बेंनो गोनां दं जोंनि जिबनाव जोङो थामथिम जानो गोनां दं संसाराव जों ओरैनो दा सम हगार आंनि आंगोफोर बे समा इसोरनि होनाय सम बेयाव जुदि जोङो नांथाबनानै थानानै जुदि इसोरजों सम हगारनो हायाखैब्ला हाबाब जोंनि बे संसारनि जि मुहिनां संसार बे संसाराव जुदि जों गोदोनानै बे 7 बोसोर महाक्लेश फैनाय जों बे रेपसार सिखाव बायदि फैनायाव थांनो हायाखैबा हाबाब आरो बेयाव सोरबायदि थांनो मोनगोन जाय गुरगनाय गोथार जायनि आखायाव जिनिर गैया बे व्यक्तिफोरा ख्रिस्ट'खौ मोननानै नों दिनै आला खाला जिउ खुंना दं नामा ख्रिस्ट'खौ मोननानै दिनै नोङो मबाइलाव टाइम पास खालामना दं नामा गाज्रि नायनायाव टाइम पास खालामना मुर्ति बायदिसिना नोङो बाहायबाय दं नामा नोंनि आखायाव थानाय बे मुर्तिखौ साबधान खालाय बे मुर्ति बायदि बेयावनो जों सम हगारो इसोरनि भेलुएबल टाइम जोंनि इसोरा सम होदों बे समखौ जों हगारो टाइम बे इसोरनि होनाय सम 24 आवारा बे दिनाव नोंनि मावनाय दांनाया इसोरनि इच्छा बायदि जानांगोन डोन्ट वेस्ट योर टाइम मिथिबाय नों जुदि टाइमखौ वेस्ट खालायबा वेस्टिं टाइम टाइम वेस्ट खालायबाथाय लाइफ वेस्ट जालांगोन वेस्ट टाइम लाइफ टाइम वेस्ट लाइफ वेस्ट जों जुदि मबाइल नायना घन्टा जोंनि एडिक्सन खिनाय हासुनायनि जुदि बिदि खालायलांबाथाय जोंनि जिबना खालास बेकार बेखायनो आंनि आंगोफोर जोंनि जिबनखौ जों थामथिम जानांगोन नङाब्ला जोंनि जिबनाव बे एखेबारे थैब्रुंनाय जिउआ बे थामथिम जाना दं ओंखायनो आंनि आंगोफोर फै जों सम हगारा
सम हंगारा जाहाथे इसोरनि होनाय समखौ जों जाहाथे अराय सम बाहायनो हायो। फै बे मोजां समखौ इसोरा जोंनो होदों। अराय सम जों बिनियाव थानानै जिउ खुंनो हानाय इसोरा जोंनो बोलो साफ्रोमबो होदों। आं आरज खालायनो गुसुङै बोलोगोरा गोथांखौ इसोरा गोबां खोथा जों रायलायबाय। नोंनि बोसोनखौ आफा बुंग्रा खोनासंग्रा साफ्रोमनि जिबनाव खामानि जाथों, बोर लाबो। जोंनो फोरबो रिभलिउसन नुजा होजानाय बिजाबखौ जों बेखेवबाय। दिनै फोरबो आफा बेखिनिखौ बेखेवबाय आरो दंबावो जोंहा ग्रोब ग्रोब बेखेवलांगोन जों। दिनै बेखिनिखौनो आफा जों सावरायबाय। नों गियान होदो। जाय बिथांमोना बेखौ नायदों बोर मोनथों आफा। नोंनि बोरा अराय सम थाथों। बे सुंद' आरज ख्रिस्ट' जिसुनि नामै बिनाय जाबाय। आमेन। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। इसोरनि बोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै जोंनो जिबनाव बोर लाबोथों। बेखिनिखौनो बुंनानै इसोरनि बोसोनखौ आं दिनै दोनथ'नाय जाबाय। आमेन। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। बेखिनियानो दिनै इसोरनि बोसोन। आमेन। थाखुमाना थानाय नुजा होजानायनि बिसय दिनै रायलायनो